दिनै बे हाबाफारिया जोबोद गोनांथारमोन। बेहाय बिथांमोनहा स्टुडेन्ट इउनियननिफ्राय माने रड सेफटिजों लोब्बा लानाय मोनसे हाबाफारि लादों आरो बेवहाय नुजाथिनो हांख्रायनायखाय आं सफैदों। बेवहाय माने जोंना कनसार्ना मा, नैबे दिग्लि फरेस्ट गेट ओमफ्राय नैबे सरलपारा पिकनिक स्पट, बे लामाया माने मोजां बानायनानै होबाय नालाय। सिगांथ' बायनायजोबमोन लामाया, एकदम हाखर हाला, गोबारै सालायजाया। दा बानायना होबाय, दा एकदम माने स्लिम स्लिम जानाय लामायाव थांगासिनो दं। दा कमप्लिट जायाखै, अब्लाबो दा लामाया थिगैनो जाबाय आरोखि, ओइ माने स्पिडआव गारि सालायजाबाय। दा बेखौ नुनानै मोनसे गिखांनाय फैदों, माने एक्सिडेन्टनि हारा जिखिनि बारायगासिनो दं बे कয়েक दिनाव, माने मोनसे गिखांनाय फैदों। आरो दानो बेबायदि आरो लामाखौ जेब्ला देनांहाय फिनिसिं होयोब्ला, ब्लेक टपिं होनानै जुदि फिनिसिं होयोब्ला, बेखिनि एरियायावथ' माने न'खर गैया नालाय, हाग्राबारि, मानसि थाया बारा। दा बेहाय मानसि गैया होननानै नैबे पिकनिक स्पटआव जुमाय लोंनानै गोबां स्पिडआव थांनानै बुहुद मानसिया बेबायदिनो जाब्रबथाय जानानै गिलु बालु गाज्रि गाज्रि मोनसे खबर फैनो हागौ नामा, बेखौ साननाय मोनसे गिखांनाय फैदों। आरो बिनि थाखायनो बिभिन्न जायगायाव, बिभिन्न मिथिङाव जोंनि जे डिस्ट्रिक्टनि कनसार्न अथरिटि, स्टेक होल्डार गासैखौबो माने बेनि जिथु आपकामिं जिथु गिख्रंथाव जिथु जाथाय जानो हागौ, बेखौ लानानै जों बिराद बिराद माने सिरियास। ओमफ्राय बेखौ बिभिन्न मिथिङाव जों इतिमধ্যे सावरायबाय आरो रिजलिउसनबो लाबाय आरो खामानिखौबो आखायाव लासिगोन बावैनो, इतिमধ্যे लाबाय। दा बेवहाय आं होननो नागिरदों जे बिफाननिफ्राय जिखिनि माबा हाबाफारि आखायाव लागोन, बेथ' सोलिबाय थागोन, खिन्थु जोंना गारि सालायगिरि बिथांमोनहाबो माने बेखिनिखौ मिथिनांगोन जे बेखिनि लामाया माने मानसि गैया, लामा सुनसान, ओमफ्राय स्लिम स्लिमबाबो नैबे पिकनिक स्पटआव फैखांनानै जुमाय एसे लोंनानै कन्ट्रल गैयि जानानै गारि सालायनो लांनानै माने जाब्रबथाय जानानै जुदि बे जायगायावनो थैनानै थायोब्ला बै परिबेसखौ सानहर। साफ्रोमखौबो आं बेखौ लुबैदों। बेजों लोगोसे मा, बेखिनि जायगाया हो बिराद मोनसे ओरैबायदि इम्परटेन्ट जायगा, माने फरेस्ट एरिया, बिराद माने मुल्यबान मुल्यबान, बिराद बेसेन गोसा बेसेन गोसा। बेवहाय जिब जुनार दं आरो बिनि जिब जुनारा मालायनि जायगानिफ्राय लाबोनानै दोनफैनाय नङा, बे नेचारेल, भुटानजों डाइरेक्ट कानेक्सन दं बे हाग्राया। गतिके बेहाय मा मा गोदान गोदान एखमबा नुयो जिब जुनार, बेखौ मालाबा ओरैबायदि नुयो जे जिबनाव बे जिब जुनारखौ नुफेराखैमोन, खिन्थु बेहाय दं बेबायदि। दा बेफोरबायदि जिब जुनारा बे गारिया बिराद स्पिडआव जुदि सालायोब्ला बै परिबेसजों बै जिब जुनारा जिहेथु खाब जानो हाया, गतिके बिसोरखौबो बुथारनाय जागोन नामा? आरो बेहायथ' सिखिरिनि खोथा, बे वाइल्ड लाइफ सेंसुरियाव, माने मा होनो बेखौ, बे फरेस्टआव वाइल्ड लाइफ सेंसुरिनि नामा सिखना जोहोलाव नेसनेल पार्क। बियो बे नेसनेल पार्कआव दुनियानि बयनिख्रुइ बांसिन रोखोमनि सिखिरिखौ बे जायगायाव मोनो होननानै अफिसियेलि रिकगनिसन दं बे जायगायाव। दा बे बेलायाव गारिखौ बिराद स्पिडआव सालायनायनि जाउनाव गोबां सिखिरि थैनायखौ जों नुनो मोनो। आंनाव बे भिडिअआ दं बेहाय। दा बेखौ नुबा बिराद दुखु मोनो आरो दा बेफोरखौ अननांगोन जों, लासै लासै सालाय। दा ओंखायनो बे गारि लासै लासै सालायनायाव खेबसेयैनो मोननै खामानि जायो। मोनसेया जाहैबाय गावनि जिउआबो बासिबाय आरो मोनसेबावा जाहैबाय बेनि जिउ जुनारखौबो बासायनाय जाबाय। बे मोननै थांखिखौ लानानैसो नैबे पिकनिक जाग्रा जायगायाव फै आरो थां। जों फैनायखौबो बादा होनो हाया, होआ, थांनायखौबो बादा होआ, होनो हाया, जुमाय लोंनायखौबो जों बादा होनो हाया, नाथाय सालायग्राया जुमाय लोंनो मोननाय नङा। जुमाय लोंबाथाय कन्ट्रल थाया। दा नैबेहाय मिटिं जाबाय थानाय समाव सासे माबाया पिकनिक जाफैग्रा सासे मानसिया बेहाय बाहागो लादोंमोन। बे बाइटबो होदों, माने मा होनो, बाइटथ' नङा, मा होनो, बे बिबुंथि लाखिदों। बे बिबुंथि लाखिनाया खिन्थु गावनि जुमाय लोंनाय मोनथाम होननानैसो नुदों। मानो होनबा जुमाय लोंनायखौ माबायदि नुयो जोंथ' हमनो हायोना। आं ओंखायनो होनदोंमोन, नों गारि सालायदोंना? बे मानसिया एसे हुस दं। बे होनदोंमोन, आं सालायाखै, आंनि फंबाय सालायदों। ओमफ्राय नोंनि फंबाय लेंहर। बे फंबायखौ लेंनो होननानै जि थांबाय, फैफिनाखिसै।